gothong bumagaran hawa basa lai tetoi salai tetoi sini borok bibini rokom political party jani ja musumani jorati khlailai tongo a musumani bisingo baksa borok kaisano tai kaisa hamia salai political borok jani ja kusuko kana bagai borokni samung chalokma bai sini tipra dofani bisingo onek hamia goi tongo 70 ta bosor tipra sarokno bulai toklai khlairimangno जों आसुक जरा tipra hawo sini dofa phiok jengna bagai bulai toklai khemang phakya haipano sini dofani bisingo mungsa success singya जों klorok si sini जों o bikhobreli songchamani hingangkai sini 17 bekwa jola kendroni MDC Ganesh Debormani sakao bo nangya sogyani tai proman sara hai je chatei bini khakatei Ganesh Deborman sakao je hamia dusarab silmani abono maro sanai hinai जों tini o bikhobreli जों nongkholai jakha थांनाय 20 तारिखो बेलबारी ब्लको आसमसा MLA धीरेन्द्र देबर्मा IPF तिनि आदं बनो सप्रबमानि बिसयनियै गणेश देबर्मा से आरन्या त्रितर सालगै MLA नो बो हानां पिनांखे बयतगै गारि सबाय रहरका हनै NDC गणेश देबर्मानि साकाव बो हामे सामानि बाय जों आबनो जों रसना नांनाय हनै प्रकाश देबर्मानि थानिव कयमुं याफारो रागदामाले खाया ताकु प्रकाश ननो जों कयमुं से याफारो नि ओ नांया सगेनि कक सामानि बाय आबसिनि दफारं थानिव सन्त्रास सृष्टिनाय अशान्ति सृष्टिनाय आबनि बागै ननो आबहाय कक सामियारो सामानो रसादि हनै से जों कयजाओ बिया जों ताइबो मुइतुमानो इलेक्शननि सिगां बिचन्द्र बिक्रम मलसम एडिसि विलेज सुग्राम पाराव ताकु खरकसा बेलाय बिग्रा ब सामुं तांनानि नायतुमा सामुं माया ब सालो फातिंनै माइ अक बुंगैसि मा जाया बिनि आनो हामहुया तंजामानि वसे प्रकाश देबर्मानि बदल कमन्दु IPF तिरक थाङै नक सकजाबै रेखा आ नकनि बररक नक सकजाय रेजांमो बेलाय के बका खामका आबन बागै बंनि तंनायनि नक ग्रै सा संगै जानायनि तुक ग्रै बंनि कानानि रि ग्रै बेलाय खायरक सिंसा ए आबरक बरकनि जायानो निनि जायानो हकले नों आबनो गसिया हुनो गिया निनि जे आबागे सामुं तांमानि न नरनो केस बुखलाया नरनो जों मुंसाबा हामिया साया आबसे दाबो साधारण बेलबारी ब्लक गिसिसे गथनानै तैले गणेश देबर्मानि साकाव आसे हामिया गोबांमा देबा दसार फिनजावै बनो ताबो सारा त्रिपुरा राज्योआव लुकरंनि बसकांगो गणेश देबर्मानो जे मोखां सका आबनो जों बेलायखे खाहामियांखा जों आबोनि बागै ननो तारातारि न खानानि बिसिंग न नि कक सामानि न